दा मोनसेयाव मोनसे जायालै बियो रेदिंद्राय Hello everyone, please coming my YouTube live. बाबाजों मामाजों खुथुमलायनाया नायदो नायनोबा लोगोफोर Hello guys, everyone. Comment. Uy, itu nur di bra. Pari jangan ya. Ini sekarang video kali. Sase bui. Kun bhai জন আহিছে আমার জলদি কমেন্ট করো কোন চাই আছে কমেন্ট বড় করো মানুহ না না অসমীয়া মানুহ নেক্সট শুনবে Cari, kita. Beta. Beta ndek. Nong không Aku lẹ lihat ini muncul. Hello guys, fayda. Raja ini sekolah apa? Istana. Oh. Mama này đấy. Komen kalamda ondan please. Comment kalam comment. Logoper. Comment ke, comment. Mulai hajar nak. Kaya. khen say Ceng saya ceng. Sekuman jaga table program tu terus ni. Baba yo biyo bani le. Lah meo. Sasa sih nama ama ini. Hah? Sasa dia dong. Rezeki sih. đơn đây cái Hey, chị không thấy à? tao lo cái việc đi mà lo cái chủ mình khá sầu जा राजीव बसुमतारी बाजैया समायना थारलै ब्र थेंक इउ ê cái gì này vậy निजोम फैबाय जोंहा हेल' ब्र हु आर इउ जों जोबोर मोजां थ' नोंसिनालाय माब्रैहाय खबर सबर गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम बिरगोस्रि बर' फैदों जोंहा बाजैया मा गामिनिनो जोङो एखे गामिनि बिरगोस्रि बर' मोनसे गामिनिनोखा मोनसे डिस्ट्रिक्टनि मोनसे एरियानि मोनसे गामिनिनोखा जोङो खोरोमदाव बाबा फैबाय बिबाजै थुलुनिखौ एदावना फैखाबाय नामा हाय हेल' नमस्ते गुड मर्निं फंबाय निजोमा होनदों आंनाबो मोजां ब्रनो थेंक इउ निजोम बिदिनो मोजाङै थानांगौ दे इसोरनि अननायाव नङा होमबा बयबो मोजां थालायथों आरो एसे गोलाव सम नुलायबाय थाबावथों जोंबो नङा होमबा खोरोमदाव ओंखाम जाखांबाय ना निजोम आरो बिरगोस्रि बर' नानिसो जाखो ना फंबायसो जाखो जा बिरगोस्रिया नायखुमादों नों आया बै नन बिटिसि थांनाया आंसोमोनब्रा मिनिहैनाया ओमफ्राय राजिब बसुमतारी फंबाय जादों टिपिआव फैला नामा ब्रनो राजिब बसुमतारिया सोर जाखोमोनबा अन्नानै फोरमायहरदो जाखांबायनो आच्छा दे मा ओंख्रि जाखो खोरोमदाव मानो सिरि नायखौ माना फैदोंनो नायखोमाखै कमेन्ट हरदों माथो बे मिनि हरबाय थानाया आंसो फैग्रा माखौबा मिनि हरदों लाजिया ओमफ्राय निजोमा होनो जाखांबाय ब्र नोंस्रालाय नै जोंहाबो जाखांबाय ब्र जाखांबाय दालि जहल ओमफ्राय खिफि
खिफि बेन्दोंजों आलु बुट भाजामोन आरो ओमफ्राय खोरोमदावा बुंदों जायाखैनो आदसा आदसा जाथ'वाखै आरो ना दे दे लाइक होदो दे आगैमोन लाइक होआखैबा लाइकआनो होआखै माथो गावस्रा मा नागिरलांखो इयावलाय लाइ मैगंजों ना थेंक इउ गोथावमोन माथो ना बिरगोस्रि नानि ना फंबाय जाखो बिरगोस्रिया अननानै फोरमायदो नामाथ' हिनजाव मानसिनि जोंहा सोरबा लाइक होबाय सासे गोजोननाय थाबाय जाय बिथाङा लाइक होदों सानै होबाय गोरबोनिफ्राय पार्सनेलि एक्सट्रा साबायखर बावो लाइक होगिरिफोरनिसिम आर ब्लग फैलायबाय जोंहा हेलौ हाय होनदों हेलौ हाय आर ब्लग फंबायनो आदसा आदसा फंबायसो आरो ना गोजोननाय थाबाय बिरगोस्रिनिसिम गावखौ सिनायथि होना लानायनि थाखाय थेंक इउ स' माच माय शर्ट भिडिअस साइमा मतलब समझ में नहीं आया निजे मा होनखो आं होबायलै ब्र' थेंक इउ निजोम लाइक होनायनि थाखाय साबा बिथांमोना लाइक होबाय थेंक इउ स' माच भेरि भेरि थेंक्स गोरबोनिफ्राय नाइट डिउटि मावना फैना डाइरेक्ट दुमफ्ला ओमफ्राय दासो सिखारनो रोंदों आदसा आदसा नंगौ नामा बिदिना मिनिबाय खोरोमदावा सायारानि नार्जारि फैदों जोंहा मा ओंख्रि आदा आरो बाजैखौ रायलाय होनो आदसा बाजैया कमेन्टआव बारा हाया नोंसोरो रायदावहर बाजैजोंबो आं कमेन्टखौ फरायनो हागोन बाजैयाबो नोंसोरनो रायलायहरगोन आरो ना बांद्राय फरायख'नो हाया आङो ओमफ्राय जोंहा आर ब्लगआ मा होनखो लाइक डान थेंक इउ स' माच आर ब्लग बिपुल नार्जारि फैदों जोंहा बाजैया समायनाथार आदाना होनो थेंक इउ स' माच फंबायनिसिम बिबाजैखौ बाख्नायहरनायनि थाखाय समायनाखाबो ना नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय जोंहा आरबि गेमार फैदों बर' खबरा मोजां ना ब्र' औ मोजां आरबि ब्र' नोंथांनालाय माबायदि हायना फैबाय जानो हेलौ होनो हायनाया लाइक डान थेंक इउ स' माच हायना निजोम आलासि जाहैनांगोनलै ब्र' मालाबा थांबानो फैजायो जेबो नङा दे फै वेलकामसो खालामो आं थोसनो ओमफ्राय दोनबाय आरो नोंहा लाइभ होनाया थुनथुलि ओमफ्राय राहुल बसुमतारी फैदों राजा गरमथारलै माथो गुवाहाटि जाब गरम मा गुवाहाटि जाब गरमा जाखांबायबो बर'नो आदसा आदसा ओमफ्राय हायनाया अन होनदों थुलुनिया सोर बे मा होनदों हायनाया सोर बे माने माबाब्रा एमके ना केएम मोनलाय ओमफ्राय जोंहा एमडि गापुर हसान हाय हेलौ सायारानिया मा होनदों मा गामि आदा नोंसिना जोंना हग्राजुलि खावब्ला सेन्टाराव ओमफ्राय थुलुनि अफिसियेला मा होनदों दोनबाय गारि सलायनोसै आंहानो दे आर ब्लगआ मा होनखो जोंहा फिसाजो साबैसो आदा बाजै ना होनदों जोंना सानै फिसाजो सासे फिसाला सासे एमडि गौरब आइ एम बांलादेशि थेंक इउ हायनाया मा होनदों दोनबाय आं थांदोंमोन आदसा आदसा राजा एन्टारटेनमेन्ट फैदों जोंहा मा खालामदों आदा बाजै नै फंबाय जोङो लाइभ होदों नोंसोरजों सावरायनो थाखाय निजोम आं ओंखारथ'नोसै ब्र' आदसा आदसा दे ओमफ्राय आरबि गेमारा मा होनदों मोजां ब्र' नोंनि भिडिअखौ नायबाय थायो आं फ्रम क'क्राझार थेंक इउ स' माच आरबि गेमारनिसिम राहुल आमिन केमन आसे तुमी आमी भालो आसे बाट हमको बांग्ला भाषा इतना समझता नहीं है और इसी आखर से लिखने से हमको कुछ भी मालूम नहीं थोड़ा सिर्फ खोरोमदावा मा होनदों आंना मैया होनायानो दंखायो दा लाइकआनो आदसा ओमफ्राय फुंजा बसुमतारी मा होनदों ओइ मा ओंख्रि जाखो साखे होनदों ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय खिफि बेन्दों मटर माबा बुट ओमफ्राय आलु भाजासोमोन ओमफ्राय राजा एन्टारटेनमेन्ट आइ एम फ्रम लखिमपुर आदा बाजैनो थेंक इउ ओमफ्राय खोरोमदाव बसुमतारी बाजैखौ थगायना लाफैबाय आंनो आदसा आदसा माखौ थगायना लाफैयो बाजैखौ थगायना हाबफैबाय आंनो आदसा आदसा थुलिथारना
आर ब्लगा नाइस फेमिलि थेंक इउ आर ब्लग साया रानि ब्रह्म नार्जारिया मांखो गोजोननाय गोजोननाय थाबाय आदा बाजै नोंसोरजों रायज्लायनो मोननानै फ्रम क'क्राझार थेंक इउ साया रानि जोबोद जोबोद साबायखर राहुल आमिन बल सो दादा थेंक इउ राहुल बसुमतारी फुलिया थांबैसे दं ब्र अन्नानै खिन्थादो फुलि माने राहुल बसुमतारी बुजियाखै ओमफ्राय दा रमासा आब' रमास फैदों बाबारे दिनैलाय बाजै मानो फुद्रुम होखो नों माथो लुदुरगे आदाराव दङ मानो फन हरबाय थानोथाय आं लाइभ होदों होनना खोन्थाहरलाय लाइभ होगासिनो होनना खिथाहर फन माबा जायाना ओमफ्राय राजा एन्टारटेनमेन्टआ आदा नोंखौ जोबोर मोजां मोनदों मानोना नों गासिनि कमेन्टखौ नायो वेलकाम आदा थेंक इउ स' माच राजा एन्टारटेनमेन्ट मस्ट वेलकाम आंनि लाइभआव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय हरबाय था बिदिनो कमेन्टखौ अननानै सापर्ट खालाम आं हानायमानिखौ फरायलांबाय थागोन नोंथांमोननि सोंनायखौबो आं फिननाय होलांबाय थागोन आरो ना फुंजाया मा होनदों माथो फन गाबबाय थाखोरा सालथेनो बेयाव माने इसानि बाजैनि हासबेन्डआ माने आदाया फन खालामहरबाय थादों आरो ना आंनाव मा खोथाथाय बेखायनो बाजैखौ बुंहरदों आं जेनेबा फन खालामना खिथाहर होननानै ओमफ्राय खोरोमदाव बसुमतारी मा होनदों दसे उन्दुबावनो लां आदा बाजैनो दे ओमफ्राय एमआर ब्लगार बसुमतारीया मा होनदों प्लिज एसामिस बुंनो एसामिस ক'ব পাৰিব দে এসামিস তুমি কিন্তু ইংলিছ আখৰত লিখি দিব লাগিব মই কৈ দিম দিচোন এসামিছত ৰমাস आब'आ मा होनगोन नोंथ' मा होनखो हाबसे हिनजावखौसो खुदुमगोन बुंनायनो आच्छा मा होनलायनांखौ बुजिया सोमजियानो खोरोमदावा बाय बाय गुड नाइट दे गुड नाइट ओमफ्राय फालाल लांलाइन ना क्या नाम लेके आता है यार दोनों बहुत क्यूट है कहाँ से हो हम आसाम से है आसाम से खोरोमदाव बसुमतारी नाइट डिउटि दं आदा दा होनदों दे रेस्ट ला दा हराव नङाबा खस्थ' मोनगोन दा थेन्थ'लाबाय थागोन अन्नानै कमेन्ट खालामदो रायजोफोर हायनो जिएफनि फन फायदो एन्टिनो जिएफनि फन नामा जिएफ गैला आंहा बे बैसोआव आं नुनाया बेलाय जिएफआनो खाथियाव दंखायो अन जाबो रमासा थेंक इउ कमेन्ट गैला रायजोफोर दे कमेन्ट होखाहरदो आरो लाइक होदो रायजोफोर लाइक दीजिए प्लीज लाइक दीजिए आसाम कौन सा जगह से हो भाई बताओ ना मैं भी वहाँ घूमने आऊँगी हाँ गुवाहाटी है गुवाहाटी बट हमारा पर्सनल फ्रॉम है तेजपुर लेकिन हम अभी गुवाहाटी से लाइव दे रहा है राहुल बसुमतारीया मा होनदों आदानि मा होनदों बाय'डाटाखौ खिन्थालाय अन्नानै सना आदा होनदों बाय'डाटा माने मा बाय'डाटा खिन्थानो फंबाय माबायदि बाय'डाटाखौ नोंनो एसे फोरमायहरग्रो दे ओमफ्राय जा आदा बाजै मोना माबाफोर मावो नामा आदा बाजैनो जोङो मावनाया मावोमोन बिदिनो आं हाजिरा मुजिरासो मावलाबायोमोन फंबायमोन ओमफ्राय नोमबाजिया जि दायो ओमफ्राय जोंहा उषा बर' फैदों हाय आदा बाजै मा खबर बहानिनो जों सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि उषा बर' ओमफ्राय फुंजा बसुमतारी फैलायबाय जोंहा आंना हिन्जावा हेन्डसामथार सालथेनो थेंक इउ फुंजा बसुमतारी सालथे ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनदों थामनेलाव हाबाब जोंहा गैया होनो बिबारि भानलांलाइन लाभलि थेंक इउ रमास आब' मा होनो हिन्जाव थानायखाय बुंनो
हायाखै साला एन्टिनो लागाव ओमफ्राय जा क्रिस्पि चेनेल मा जायगानि नोंसोर आदामोन जों सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि फंबायसोना नानिसो जागोन दोन आंबो एलबि होनसै ओमफ्राय जोंहा उसाबर बिबारिया माने लाइक दोन बाजै थेंक इउ लाइक दोन बाजैनो Ah, thank you lari होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा उषा बर' होनदों ओमफ्राय रमास आब'आ मा होनो हाबसे जिएफदों बा जे एन्टि हा होनो आदसा ओमफ्राय उषा बर' आंबो ढेकियाजुलि आदा आदसा ढेकियाजुलिनि उषा बर' ढेकियाजुलि मा जायगानि मा गामिनि अननानै फोरमायहर दे ओमफ्राय राजा एन्टारटेनमेन्टआ जा आदा नोंसोर ढेकियाजुलिनिसो नामा आंना जेबा ढेकियाजुलिनि आदा होनदों आदसा दे फंबाय दे ढेकियाजुलिनिलै आदा होनदों आरो दे फंबाय मोजां ओमफ्राय काउबय वेलकाम काउबय ओमफ्राय बिबारि नार्जारिया मानो लुबैहोयो गुमैनो अंकुर माधव ओइ तुम निकल जाओ अंकुर माधव निकल जाओ भाई साहब मेरी एलबि ओमफ्राय रमास आब' मिनिदों फुंजा बसुमतारी बोथोरा गरमथार ने सालथे औ गरमथार काउबय रमास आब' अन बिबारि दारिया मोनलायबाय माथो गुमैनो औलै मोनबायथ' आरो नों थानायावसो फुजाबाय थानांगौमोन ओमफ्राय एमआर ब्लगार बसुमतारी मा होनदों कुन डिस्ट्रिक्ट हय कुन डिस्ट्रिक्ट माने हनितपुर डिस्ट्रिक्ट सनितपुर क्रिस्पि चेनेल गथ'फोरा साबैसे आदा बाजै सानै दे फंबायसोना बिनानावसो जाखो अननानै एसे फोरमायदो जोंहा क्रिस्पिया ओमफ्राय आं बे ढेकियाजुलिनिनो आंबो ढेकियाजुलिनि होनदों आब' रमासा औ आब' रमासाबो ढेकियाजुलि बग्रिबारिनि ओमफ्राय एसबिया जादों बहा हाबना दंब्रा नै रुमावनो दङ ओमफ्राय अंकुर माधव लोगोफोर कमेन्ट खालाम आंबो एलबि अंकुर माधव कैसे क्या कौन सा सिस्टम में कमेंट दे रहा है आप कमेंट देना है तो अच्छा से दीजिए नहीं तो आपका सपोर्ट मेरे को नहीं चाहिए मैं आपको हाइट मार देगा ठीक है काउबय बे आंनि इउटुब चेनेल साबस्क्राइब खालामना होगोन थेंक इउ खालामना होगोन दे नोङो आंनि भिडिअआव कमेन्ट मोनसेसो होना गालांबानो जाबाय काउबय दैदेन बसुमतारी सालथे फैदों जोंहा मानि खुदुमलायनाय बेलाय बालाय बिरफुं ब्रह्म आदा आं मा होनदों कार्बि आंलंनि आदसा बिरफुङा ना कार्बि आंलं मा जायगानि फंबाय अननानै फोरमाय जोंहाबोथ' कार्बि आंलं न'खर दङ जेबो नङा फंबाय दाननाङा मिस्टेकखौ आं फरायखादों सुद्रायनानै मालाबा जाखायो टाइपिंआव गोरोन्थि जाखायो दानाबाबो जागोन दे सृष्टिनि हाय हेल' सृष्टिनि ओमफ्राय क्रिस्पि चेनेला आं बिनानावसो प्रफाइल फट' दंखायो माथो आदा औ नंगौ दंनायालाय दङ थेवबाबो माने सोरबा बायदिया गुबुननि न'खरनि मानसिफोरनिखौ होना लायो नालाय बिनानाव बिब'फोरनिखौ बा बेफोरबायदिनो ओमफ्राय जोंहा दावहारु नार्जारि फैदों जोंहा दावहारु नार्जारिया मा होनदों हेल' ब्र आंबो सनितपुरनि रुपुहि आदसा रुपुहि गामि सनितपुर ना रुपुहि गामि बे जोंनि खाब्ला खाथिनि रुपुहि ओमफ्राय दैदेन सालथाया मा होनदों खुगायावसो सौगोन बाला र' सालथायानो बै साले राहुल बसुमतारी बेखौनो मिथिला आदा सना बाय'डाटाखौ एड्रेसखौ सोंदों आंनो थेंक इउ फंबाय जेनेबा बबे मोनसे बाय'डाटाखौ जेनेबा आंनि बाय'डाटाया जाहैबाय जों जाबाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि बाय दा वे जोंनि पस्ट अफिस हुग्राजुलि गोलैयो आरो ना हुग्राजुलि ओमफ्राय जोंना ओरै खावब्ला सेन्टार नाय दंना रुपास्रि बागुरुम्बाबो होनो बिस्थिबार बाजार जायो नै बिथिं आरो ओमफ्राय जेदि नोंबो गोसो जाबाय नामा थामनेल नुनानो औलैना बिबारि ओमफ्राय टिकाल साउन बसुमतारी ब्र आं नों बादि समखौ माला मा होनो होसोनाय मोनगोन ब्र जोबोद मोजां बिदिनो संसाराव मिनि
मिनि मा होनदों दैदेनलांनो नाजालांनो नांनां मा सरिलै दैदेनलांनो नाजालांनांगौ मोजांनो थेंक इउ ब्र गोजोननाय थाबाय तिलकनिसिम जोबोद जोबोद साबायखर एसबि फंबाय जोंहा मा होनखो सोर बेकग्राउन्डआव कमेन्ट फरायबाय दं फिसाला दङ नै लाइभ होदों जाहैदों आरो बेबो नै नैबे स्टेन्ड गंसेखौ लानानै होगासिनो मबाइल खिलिदों ओमफ्राय दैदेना थोद बिबारि फाग्लि थु फाग्लि गाज्रि खहाय हाबो बाला होनो ओमफ्राय फुंजा बसुमतारी आं दुगै गोरनि सालथे थाथ' नोंस्रा दे औ दे सालथे दे ओमफ्राय खावबया आदा हा बाजैया बेसेबां ओइस जाखो 32 ओमफ्राय जोंहा रमास अफिसियेला एन्टि आं बे कुकसिसनि खालामदों नामानो आदसा औ ओमफ्राय सपन देबरमा फैदों नों खबर दे मां हमको गारो देबरमा हमको गारो भाषा मालूम नहीं ओमफ्राय जा बिरफुं ब्रह्म सरि कार्बि आंलं लांहिननि आदसा कार्बि आंलं लांहिन जोंहाबो बाक्सामारियाव जायगा दं दे ओमफ्राय बे लांहिन जिथुनाखि थिनालिया फार्स्ट नैबे माबाया बास स्टेन्डनि एसे ओरै फैनानै थिनालि मोनोना नैबेयाव केक बायदिसिना दखान होग्रा दंना नैबिसानो आरोना जाहानि न'खरनि मानसिया बड'लेण्ड होननाय मोना बाक्सामारिनि सरकारि गावबुराया ओमफ्राय राजा एन्टारटेनमेन्टआ आंखौबो एसे सापर्ट खालामदो आं अननानै आंनि चेनेलखौबो एसे सापर्ट खालामदो दे औ जागोन फंबाय दे कमेन्ट होना गालांबानो जाबाय राजा एन्टारटेनमेन्ट दे भिडिअफ्राव थुलुनिया अन दं जोंहा क्रिस्पि चेनेला आंबो बाक्सा रुपुहि माइनाव बाजार आदसा बाक्सा माइनाव बाजारनि आरोना रुपुहिनि थुलु बेवाय एलबि होनाया बाहायसो थुलेन फैबाय नोंहा नोंबो होनदों जानो नाइसखा आदा बाजै थेंक इउ सिमां बसुमतारी जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय रमासा जोंहा मा होनखो सनितपुरफोरा आंखौबो सापर्ट खालाम दे होनदों सनितपुरनि मानसिफ्रानो आरो जिरि नार्जारि फैदों जोंहा हाय सना आंनि एक्सनो लागाव सोर जिरि जाखोलै लागावबाय दानिया बरिया आंखौ जोंखोना बुरिखौसो होनोगोथाय ओमफ्राय थुलुनि उसाला मा होनो दोनबायहाय आं दैदेन आंनाव रावबो फैयानो आदसा एमएमबिआबो होननांगौमोन ओमफ्राय आं होनो होननायखाय होआसै ओमफ्राय जोंहा उषा बर'आ मा होनो आबै सेन्टारखौ सिनाय मोनोना आदा हाबाब आबैखौलाय जोंनि गुलि जायगायालाय बे गोदो जोंनो थाग्राखामोन बेयाव आबैनि आरोना उषा बर' नोङो ओमफ्राय बिबारि नार्जारि ब्लगा मा होनो थुलु रानि फैबाय होनदों औ दैदेन अखनाया माखो सालथेया आं थांनो नायबाय अफसो जाबाय आला बेवाय होनदों आदसा थुलुनि ओमफ्राय दैदेन बेवाय जाया बाजै होननो आदसा बेवाय जायानो ओमफ्राय एसबिआइ मिनि जोंहा ओमफ्राय दैदेना मा होनो थोद बाला आं हाया बाजै होननो सौजागोन आदसा रुपुहिनि ब्र गामियानो आदसा दावहारुआ रुपुहिनि आरोना रुपुहिनि दावहारु सोर जाखोमोनब्रा बे जों गामि खाथिनि रुपुहिया क'क्राझारनि ओंखारनायालाय दावहारु सोरानो जाखोबा ओमफ्राय आब' रमासा होनदों आब' रमासा अन ओमफ्राय बि बसुमतारी फैदों अह सार थुबसासो माथोनो आदसा लागाव ओमफ्राय दावहारुआ आंबो नोंनि साबसक्राइब ब्र आं दा न'आव गैया उनाव लोगो मोनगोन दे ब्रनो औ दे जागोन दे ओमफ्राय बिबारि नार्जारिया मा होनदों मजा नांदों दिनै गुमैनो थेंक इउ स' माच बि बसुमतारी दैदेननानै नागिरनानै फैबायना होनदों औ फैबायथ' आरो ओमफ्राय जोंहा जुगामि ब्रह्म फैदों हाय हेलौ जुगामि रान्दा ब्रह्म फैदों जोंहा रान्दा ब्रह्म ड्रन बायनानै हरदोलै बायनो ड्रन आंनावबो गैथ'वा आंनाखि गेमबो लानो गैबावा आंनाव र' धोर्ज हम सानसे जागोन धोर्जनि फिथाइया गोथाव जायोनो दैदेन बसुमतारिया मा होनदों र' थाथ' सालथे आं एसे बेस्थ' आंहा फिनसै आवबाय होनदों उथिफिननोसै दे
ओमफ्राय जोंहा SB आ मानो साबस्क्राइब खालामना होबाय आदा बाजै थेंक इउ SB फंबाय ओमफ्राय आब' रमासा अन ओमफ्राय उषा बर' होनदों आदसा ओमफ्राय आबै सेन्टार खाथिनि आदसा आबै सेन्टार खाथिनि मा गामि उषा बर' फोरमाय दे ओमफ्राय दा बहा दं आबैयावनो दं ना अबाव दङ बिबारि नार्जारिया मा होनदों गाबोन एसे बेलेग होदोलाय थामनेलखौ गुमैनो औ ओमफ्राय क्रिस्पि चेनेला मा होनो आं नायनानै इन्टारेस्टिं मोनदो बाजै आदानो थेंक इउ नानि गोजोननाय थाबाय सोमदोन बसुमतारी फैलायबाय जोंहा गरमथार नामा आदा बाजै गरमानो औ ओमफ्राय बिबारिया मा होनखो बाजै खारजानो गिदों नामा माथो हमख्रब थागासिनो आदसा ओमफ्राय ITZ पारिया हाई फ्रम बांलादेश थेंक इउ मस्ट वेलकाम राहुल ओइ फादा लाखिए आदसा फादा लाखिए फादि दियक ओमफ्राय रान्दा ब्रह्म आसोल जल्दि बायदोलै आसोलनो र' आसोल र' जागोन लासैनो जाजोबगोन गासिबो धोर्ज हम ओमफ्राय जोंहा राजा एन्टारटेनमेन्टआ मा होनखो दे आदा बाजै आं एसे खामानि मावदों बाय इउ आदा बाजै हेपि फेमिलि थेंक इउ स' माच जागोन दे राजा एन्टारटेनमेन्ट थांनो हागोन दे मावनानै लाहैबानो जाबाय खामानिखौ ओमफ्राय रुनजुन कुमारि फैदो जोंहा रुनजुन कुमारि इउ आर वाइफ स' बिउटिफुल थेंक इउ स' माच रुनजुन कुमारि एंड मोस्ट वेलकम हमारा लाइव स्ट्रीम को सपोर्ट कीजिए प्लीज़ कमेंट करो आप लोग और कौन लाइक नहीं दिया है प्लीज़ लाइक डालो लाइक नहीं आया अभी तक 100 से भी ज़्यादा आदमी आके गया है फिर भी लाइक 13 नहीं है ओमफ्राय जा क्रिस्पि चेनेला मा होनदों मिनिनो ओंखारबाय दंलै होनदों मिनि एसे मिनि स्राय मिनि मालाबासे मिनिना हो एसे खोनाखाया दे जों जोंनोबो हरफा आरोना मिनिनायखौ एसे इम'जियाव नै बेफोरबायदि होमबाना मिनिदोंना मोनथिनायनि औ जोबोद साबायखर नोंथांमोननिसिम दिनै बयबो जे फैनानै सापर्ट होफैदों आप लोगों को बहुत शुक्रिया मेरे तरफ से मतलब हमारा तरफ से हमारा फैमिली से आप लोग आके हमारा लाइव को बहुत सपोर्ट किया है करण रामसारी फैदों जोंहा हेलो बिग ब्रादार फर्स्ट टाइम इउ आर भिडिअआव ना दे गोजोननाय थाबाय करण रामसारी गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो नुजाफैनो हानायनि थाखाय बहानि जाखो जा करण रामसारी अननानै एसे फोरमायदो जेबो उसुबिदा गैयाब्ला ओमफ्राय जोंहा रन्जुन कुमारी इउ आर फ्रम आसाम गुवाहाटी और आप कहाँ से है रंजन कुमारी प्लीज़ इंग्लिश में मत लिखिए हिंदी में भेज दीजिए आप टाइपिंग इंग्लिश में करो लेकिन आवाज़ हिंदी में बोल देना ठीक है तो मेरे को अच्छा से समझता है रंजन कुमारी फ्रॉम जोरहाट अच्छा जोरहाट है आपका फ्रॉम ओके थैंक यू ओमफ्राय जोंहा राक्तिम कुमार नाथ फैदों आइसे मरिगावन हाय हेलो मरिगावन पर आइसे ना नगाँव मरिगाँव ना ভাল লাগিছে আপনি আহাৰ কাৰণে বহুত ধন্যবাদ আপুনি যে আহি পেলাই মোৰ লাইভত সাপোर्ट দিছে रंजन कुमारी आपका लैंग्वेज कौन सा है हमारा लैंग्वेज बोडो है रंजन कुमारी क्रिस्पी चैनल बारा न'आव थायो नामा आदानो बारा न'आव थायो नामा माने बुजि मोनासै ओमफ्राय भारा न'आव आच्छा औ भारा बायदियानो जाहैबाय माने मान्थलि 300 हरनांगौ आरो लाइन बिल 300 हरनांगौ आरो
ओमफ्राय जोंहा मा होनखो राक्तिम कुमार नाथ यस थैंक यू আপুনি যদি নাট লিখা হিচাপত ইছামিছ হ'ব পাৰে আপুনি প্লিজ কমেণ্টটো ইংলিছ আখৰত লিখি পেলাই ইছামিছ হেৰিত লিখি দিয়ক নহ'লে বা হিন্দী राहुल बसुमतारी आदा थैसाम थुखौ नायनायाखै नायोब्ला मा होनदों रुमालाखा दुखु नांथार साउथ इन्डिया नायनायाव रुमाल लाखानांगौ आरो आच्छा नायनाय समाव आरोना ओमफ्राय मा साउथ इन्डियान बायदि जालांदों मालाय नायाखैबा नायदो बोराय बुरि आच्छा मबाइलाव हगारबाय जानो दा हगारथ'वाखै खोमा मबाइलावथ' मोनथ'वाखै ओमफ्राय अन्जना मा होनो रामसियारि 20K फैदों जोंहा अन्जना रामसियारि हेल' आदा आनिखौ बुंना हो आच्छा अन्जना रामसियारिखौ सापर्ट खालामनांगौनो लोगोफोर नोंथांमोन सपोर्ट खालामना हो अंजना रामसियारी को सपोर्ट करने के लिए बुलाया है तो आप लोग सपोर्ट कर दीजिए प्लीज़ रुंजुन कुमारी वेरी टैब लैंग्वेज है थैंक यू हम लोग का बहुत टैब है लैंग्वेज नेमे फ्रॉम वेयर आवर फ्रॉम आसाम और आपका फ्रॉम कौन सा है प्लीज़ ममता थाब बुजि होनदों ममता थाब बुजि ममताया सोर जाखो बाजैसोना सोर जाखो ओमफ्राय दावहारुआ मा होनखो जोंहा हेल' ब्र आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो ब्र नाथाय आं न'आव गैथ'वा आरो ब्र नों मा होनखो ब्र नोंथां मा होनदों डेटलिखौ सिनायो ना आं बेनि फंबाय दावहारु नार्जारि डेटलि माबाया गेब्लाया फंबाय दंमोन जानो डेटलियाथ' गेब्लाखौसो होनो मनुज फंबाय ओमफ्राय रक्तिम कुमार नाथ আপোনাৰ ঘৰ ক'ত আমাৰ ঘৰ তেজপুৰ ঢেকিয়াজুলি কিন্তু আমি এতিয়া গুৱাহাটীৰ পৰা লাইভটো দি আছোঁ अन्जना रामसियारि हेल' आदा आंनिखौ बुंना होबाय अन्जनाया आदा आंनिखौ बुंना होदों अन्नानै बयबो अन्जना रामसियारिखौ सापर्ट खालाम प्लिज ओइ आदा आंनिखौ बुंना हो अन्जना रामसियारि बहानि जाखो अन्नानै फोरमायदो रुंजुन कुमारी सॉरी बाय थैंक यू कोई बात नहीं जा सकता है आपका कुछ बिजी काम भी होगा शायद रक्तिम कुमार नाथ अमा बेदर बनाय नेकी कोনোব মই আৰু মোৰ ৱাইফ এদিন যাম আপোনাৰ ঘৰত নিশ্চয় আহিবা বনাইতো কিয় নবনাই আমিতো আৰু বড় মানুহ হয় অমা বেদৰটো খুব আমাৰ ফেভাৰিট হয় এইটো খুব ভাল লাগে अन्जना रामसियारि 20K साबायखर आदा गोजोननाय थाबाय बहानि जाखो जोंहा अन्जना रामसियारिया राकेश देबर्मा आमी त्रिपुटा ताके अच्छा त्रिपुटा ना त्रिपुरा राक्तिम कुमार नाथ हेलो बॉय व्हाट योर नेम नोंनि नेम सोंदों नै नोंनि नेम सोंदों माय नेम इज मेरा नाम हायान ब्रह्म ओके फुंखा राभा फैबाय जोंहा बहानि जागो आदा नोंसोरनो फुंखा राभा जोङो सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि खिन्थु जों दायो गुवाहाटीनिफ्राय लाइभ होगासिनो दङ गोजोननाय थाबाय फुंखा राभानिसिमबो जोंनि लाइभआव नुजाफैनो हानानै सापर्ट होफैनायनि थाखाय मा खालामदों बाजै ओरैनो दङ नानि जोङो बिबादि आनिया बुंनो हादों बाजै मा खालामगासिनो ओरैनो दङ ओमफ्राय जोंहा SB अफिसियेल फ्रेन्ड भिडिअ फैबाय जोंहा फैलायबाय नामा दिनै फैलायबाय फंबाय गोजोननाय थाबाय नुजाफैनो हानायनि थाखाय राक्तिम कुमार नाथ हेलो आयेन কি খবর ভাত খালা না আয়েন নহয় হায়েন হয় হায়েন HAYAN
बा HAYEN dia होय आरो ना YEN हायेन ভাত খালো ভাত খাইছানা সুধিছ নেকি अन्जना रामसारि चिरां बिजनि फानबारि आच्छा चिरां बिजनि फानबारि फुलमतिउनि साइडनि आरो ना थेंक इउ अन्जना रामसारिनिसिम आदा मेहेर नै लागाव नंगौना नङा जाखो बा बोरा मारै दं नों मोजां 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 मेहेरबा दा अबाब ओइ दे गिनिखि गिनथावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव इनि ओंथिया मा होनदोंमोन मेहेरबा फरायहरदो अननानै रायजोफोर मेहेरबा फैदों खोमा हनै मेहेरबायानो जानांगौ दे बियो खिन्थु प्रफाइलाबो मेहेरबानिखा गिनिखि गिनथावथावनि ओंथिखौ मेहेरबानाव सोंदो मा होननाय जायो आदा नयननिफ्राय मिथिखाबाय दा ओमफ्राय जा क्रिस्पि चेनेला मा होनो आदा एसे खामानि दं दोननो बादोंमोन थेवबो दोनथ'नोसै दे औ दे फंबाय दे ओमफ्राय राक्तिम कुमार आपनार वाइफ बहुत बिउटिफुल हेपि फेमिलि थेंक इउ सो माच राक्तिम कुमार आदा मेहेरा मा होनदों नायै नुबायलां थेंक इउ गोजोननाय थाबाय मेहेरबा दिनै नुसनबाय आरोना नोङो गोजोननाय थाबाय मेहेरबा दा बहा दङ अननानै फोरमायहरदो दे नोंखौसो मालाबा खनसे मोजां लोगो मोनजागासिनो आं मिलाया माथो खनसेबो हाखु दाखुसो अखा बोथोरजों गिनिखि गिनथावथावनि ओंथिखौ फोरमायहरदो मेहेरबा लाभ मेरिड ना एंगेज लाभ मेरिड कान्तिम कुमार नाथ लाभ मेरिड आमार आदा मेहेरा मा होनदों नुसनाखै रा साबसक्राइब दंखायोनो आच्छा साबसक्राइब दंखायो थेंक इउ दे बरिया गोजोननाय थाबाय मेहेरबा ओमफ्राय न'आव दं ना बहा दं मेहेरबा ओमफ्राय राहुल बसुमतारिया मा होनदों लान्च टाइमाव मोजां माजों थुमखो आदा होनदों लान्च टाइमाव ना दालि जहल खिफि बेन्दों बुट ओमफ्राय आलु भाजामोन आरोना ओमफ्राय दावहारुआ मा होनदों गेब्लानि बिमानि फंबायनि फिसाला र' नों बाबुखनखौ सिनायोना बेनि सिदा लामाजों थांबानो नुहुरो जोंहानि न'खौ दुब्लियाव नुहुरा गोदान आच्छा नंगौ नामा दे ओमफ्राय राक्तिम कुमार नाथ मुर वाइफ पनकी हेलो कैसे फनकी ना फनकी बा आपनाक कैसे फंकी हेलो कैसे आपनाक अच्छा मग ना थैंक यू हेलो हाय SB ऑफिशियल मेहेर नोङा दांलै बे प्रफाइला बेलेगसो माथो होनो आच्छा प्रफाइला मेहेरनिथ' आदा मेहेर न'आवनो दं नै मा होनदों कारेन्ट गैया जा गरम खिफि बेन्दोंसो हैनांसिगोन लागाव नागिरदो आला मेहेरबाखौ आं प्रथम मा सानो मिथिना बे क'क्राझाराव जोङो बै गावबुरा माबायाव थाबा एकदम भिडिअ बानायलाबायनायखौ मा भिडिअ बानायलाबाय थायोब्रा बेले नङोमोन आं ओरैनो वाट्सएपफ्राव होलाबायनो बानाय नामा नङोमोन आं बिदि इउटुबनि सोमोन्दै जेबो मिथियामोन आं फाला खिफिग्लुं भिडिअ बानायोमोन मिनिग्लुं होलाजोबखायोमोन दा खैहाब थांहाब मिनि होलाजोबखायोमोन enemy I also operate in your life entry bro thank you welcome most welcome but I don't know English please Hindi tell me SB official frame video profile मेहेरनि किन्तु मेहेरनि प्रफाइल ला एसे बेलेग थन जेनेबा चेनेल मोननै दङ प्रफाइल बानिया फार्स्ट चेनेल सेकेन्ड चेनेल बिदि दं आरोना खिन्थु नायसाय एसे चेक खालामनानै भिडिअफोर दंना गैया ममताया मारै लादायदाय जाखो सोमखोर ब्लग फैबाय जोंहा बे मेहेर नङालै आदा आच्छा सोरथो होमबालाय
क्रिस्पि चेनेला आंबो साबस्क्राइब खालामबाय दे थेंक इउ क्रिस्पि चेनेल गोजोननाय थाबाय बे समाव इउटुब गैथ'वामोनबा न'आव फैनानैसो जादों आच्छा मेहेर नंगौना नङा मेहेरबानि बिदानि नामखौ सोंहरदो नोंसोरो रायजोफोर बे खिथानो रोंबानो मेहेर आरो खिथानो रोङाबा मेहेरबा नंला आरो दे नोंसोर सोंहरदो आं सोंथ'ला एसबि अफिसियेल र' नायनि चेक खालामनि दे खालाम दे ब्लु नांगोन नामा खालामना एसे नाय दे ओमफ्राय जोंहा मा होनखो भास्कर जिउटी बारुआ तई सिद्धा ওলাই যোৱা ভাল ইয়াৰ পৰা তই সিদ্ধা ওলাই যোৱাটোৱে ভাল বাক্তা তমুং BFGF आब' BFGF आब' आदा मेहेर न'आवलै बा आंनो होनदों आच्छा नोंगौलै बा होनदों आच्छा ओरै माबा रायजो राजाफ्रा फोथायनो गोब्राब मोनदों ममता बाजैया जा नायखादोंनो औरा बांगाल दारि खिफिलाबायग्राया प्रानजित एन जेसमि हेल' ब्रादार हेल' प्रानजित एन जेसमि माब्रै दं थमास बसुमतारी फैदों बाजैया माथो जेबो बुङा बाजैखौबो रायलायनो हो आदानो नोंसोरो बाजैनाव बाजैजों रायदावनाय कमेन्ट हर होमबानो बाजैया रायलायगोन खिन्थु बाजैया कमेन्टखौ फरायनो हायो खिन्थु गोबां टाइम लायो आरोना बिनि थाखाय एसे सरजाबनो गोबाव लायो आरो ओमफ्राय सोमखोर ब्लगा मा होनदों मेहेरा दा बिदि लाइभआव फैनो टाइम गैयानो आच्छा ओमफ्राय भास्कर जिउटी ओइ भास्कर तो ওলাই যা ইয়াৰ পৰা নহ'লে হাইট মাৰি দিম তক ওলাই যা তই ইয়াৰ পৰা তোকতো তোৰ মা বাপকে সেনেকুৱা ক'বলৈ পঠাইছে নহয় জানো যা অমুকে লাইভ দি আছে বেটা তাক যাই পেলাই এনে তেনে কৈ আহিবি যা এনেকুৱা ক'বৰ কাৰণে তোক পঠাই দিছে না आदा मेहेरा मा होनखो जननि फंबाय फुल बुंला आं नंगौलै ओमफ्राय नोङा थगायसुलासो बे 11 साबस्क्राइब आइदि खोमा आइदि दां ओमफ्राय इन्डिया बाय 20 मेहेरमोननि बायदि माबाखौहाय बिदि 2 नम्बर खालामनानै माबानो हानाय नङा जानला मोनला मानो होनबा दानो लगे हमजागोन मेहेरबामोन बायदिजों ओमफ्राय प्रानजित एन जेसमियानो ब्रादार मा होनो सापर्ट मी प्लिज ब्रादारनो आच्छा जागोन दे अननानै आंखौ कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय आङो सापर्ट हरगोन ओमफ्राय देरहासार बसुमतारी फैलायबाय जोंहा गुड इभिनिं ब्रादार गुड इभिनिं फंबाय गोजोननाय थाबाय नुजाफैनो हानायनि थाखाय ओमफ्राय बाक्ता तामां हाय आब' होनदों ओमफ्राय आदा मेहेरा माने सेकेन्ड चेनेला गाज्रि जाबाय एबार बेखौ खुलिफिननोसै दे खुलिफिनदो दे मारै गाज्रि जाखो मा प्रब्लेम जाखोबा ओमफ्राय ममताया मा होनखो जोंहा बाजैखौसो नायगासिनो आंहा नोंखौ नायाखैनो दे मोजां ओमफ्राय इन्डिया भाई हाय हेल' इन्डिया भाई ओमफ्राय एसबि अफिसियेल 11 साबस्क्राइब मेहेरना फाग्ला जागोनलै सेकेन्ड चेनेला गाज्रि जादों नांदों ओमफ्राय बेखौ खुलिफिननो नांदों दा नोंसोरसो फोथायोना फोथायासै आरो ओमफ्राय बिदानि नामखौ बुंनायाव आं एसे फोथायदों आरो ना ओमफ्राय बिमल खाख्लारि फैदों आदाया बहानि जोङो सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि ओमफ्राय थानुश्री ভাল লাগিছে দেই আৰু গৰম बिसिके दिसे लुकिं सुइट थेंक इउ ओमफ्राय लक्ष्मी दैमारि फैदों जोंहा मोजां ना खबरा मोजां लक्ष्मी दैमारि ओमफ्राय सोमखोर ब्लगा होनो आदा मेहेर नङा
आं चेक खालामबाय आচ্ছা नंगौ नामा ओमफ्राय देरहासार बसुमतारी मा होनदों गुड इभिनिं ब्रादार गुड इभिनिं देरहासार बसुमतारी फंबाय ओमफ्राय बिमला होनदों आदाया बहानि जों सनितपुर ढेकियाजुलिनि ओमफ्राय ममताया होनदों आदा मेहेर हाबा जाफैनाया सान्तिपुराव होनदों ओइ लैथो अरिजिनेल माबाजों फैबाय दा ओमफ्राय आदाया बहानि जों माबानि सनितपुर ढेकियाजुलिनि बिमल खाख्लारि मेहेर औवारिलाय आंनोलै फोथाया बिसोरनो औ ओइलायथो अरिजिनेल माबाजों फैबाय दा रायजोफोर नायलाय ओमफ्राय बिमल खाख्लारिया आदाया बहानि जों सनितपुर ढेकियाजुलिनि बिमल खाख्लारियानो आंबो होनदों आচ্ছা नोंगौ आरोना सनितपुरनिनो आচ্ছা सनितपुर मा जायगानि अननानै फोरमायदो बिमल खाख्लारि ओमफ्राय बिमल खाख्लारिया मा होनदों आंबो सनितपुरनि आदा होनदों दे गोजोननाय थाबाय मा जायगानि अननानै फोरमायदो प्रानजित एन जेसमी आपको भी सब्सक्राइब कर दिया है अच्छा ठीक है कमेंट कर दीजिए हाँ भाई ममताया होनदों फैथायदों दे आदा मेहेर आं नोंखौ रियेलाव साबसिन बावसो मेहेर आदायानो माथो बरियाब्रा ओइ नै एन हाउस बाजै फैबाय जोंहा लाइक दोन आगै सना आं दासो सफैदों स्कुलनिफ्राय थेंक इउ बाजै ओमफ्राय कारेन रामसियारिया मा होनदों मेहेरानो ब्रा होनना बुंदों जोंहा मा दानखोथाय फंखौबो एम दासो फोथायदो आदा मेहेरानो ओइ मेहेर मा खबर हिनजाव लाला नामा लागाव ओमफ्राय दा कमेडि पइन्ट माने कमेन्ट नांखो दादाया बावसुमा खाबो बुजिसे अल इन हयथ' ओमफ्राय देरहासारा माखो बाजै बिनानाव दंना गैया नोंहानो बिनानाव गैया बिनानावबो आंनो नांगौसोमोनबा ओमफ्राय मेहेर बिमला मा होनदों ढेकियाजुलि बाटासिपुर आं आदा आচ্ছা ढेकियाजुलि बाटासिपुरनि ओइलाय मेहेरबामोननि जायगानि होमबा ना दे ओमफ्राय मेहेरबाया मागो लागोन र' गोसो थोनाय गैथ'वा आं होननानै औ नागिरना हर मेहेरबानो सासे नागिरना हरदो मेहेरबानो रायजोफोर बोरै नायख्ल'ख्ल' बिदि दोनबाय थाखो नोंसोर मेहेरबाखौ एन हाउस वाइफआ मा होनखो अन दे आगै ओंखाम जागोननि औ दे सोमखोर ब्लगआ मा होनदों माथो आदा मेहेर इउटुब चेनेल सार्च खालामबा फैयाखैनो आচ্ছা फैयाखैना बे सेकेन्ड नालाय दासो फिसाखांबा टप लेभेलाव लाबोथ'वाखै खोमा ओइ टप लेभेलाव लाबोबा गाबोननो फात्ता मोनथारनाय नङा नोंसोर बिनिखौ खिफिनायजोंनो गोग्गोम साबसक्राइबार फैखायो बिनियाव गोदानसो बानायगोन उनावनो आচ্ছা बानायगोनसो दा थारमाने दायो आइडि महरैसो दं आरो ना मा होनो मेहेरबा ओमफ्राय दा बहा दङ होनदों मेहेरबाया गोजोननाय थाबायलै मेहेरबा एकदम आंनि लाइफआव दिनै सौग्राव सौसि नुजाफैनो हानायनि थाखाय जोबोद साबायखर खबर सबराथ' मोजाङैनो दं दा ओमफ्राय बाजैनो आरोना देरहासार बसुमतारिया ओमफ्राय एसबि अफिसियेला मा होनदों हाबायाव थिग अमाजों जागोनलै होनना बुंदों आচ্ছা ओइ बा बोरमा जानायखौ गोसोआव दं दा होनदों बोरमा जानाय क'क्राझाराव बोरमा जानायाव गोसोआव दंमोनथ' आरो मोनजालायै सोरबा बाहाग मोनैफ्रा ओमफ्राय जा सोमखोर ब्लगआ मा होनखो नों बहानि आदा होनदों जों सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि एकदम नै मेहेरबाजों आंजों गोदोनिफ्रायनो लोगो मोनलायखानाय लोगोखा जोङो खिन्थु बिथांमोना माला राइडार ब्रुं सिबखावो आरो जेराव मेराव अल इन्डियाखौनो नुफ्रामजोबखाबाय बिथांमोना आंबो लासैनो केटेगरिखौ चेन्ज खालामनानै बिथांमोनजोंसो खारफानोसै खिथु बुहानो मेहेरबामोनजों समाया रायजोफोर मेहेरबाजों आंखौ खारफानो ओमफ्राय हगाव गाबोन गफुर मा होनदों मार्टियारनि प्रग्राम दंमोन थांनो ना थाङा होनदों आङो ना आंथ' थांनाय जाथों नंलाबा आं
दा एकदम बे साननैसो बिराद प्रब्लेम आङो माने प्रब्लेमा बेनो मानि प्रब्लेम जानानै दं बिराद उसुबिदा आं माने न'निफ्रायनो जेरावबो ओंखारनो हाया बायदिथार ओमफ्राय जोंहा एसबि अफिसियेला माने साबसक्राइब खालामबायलै नोंखौ आं मेहेर सार जि होनना बुंदों आदसा दे आंबो गोजोननाय जासिहरबाय एसबि अफिसियेल फंबायनिसिम मेहेरबाखौ साबसक्राइब खालामहरनायनि थाखाय मेन चेनेलखौ ना बै आइडिखौ खालामहरखो दीपक नाथ हाय दीदी प्लीज अमर नामा बोलो दिशा अरे यार आपको क्या लिखा है समझ में नहीं आया ओमफ्राय एखेसो जाना दं दायो आंबो 000 सैनो आदसा बिदिसो ना थेंक्स एसबि ब्रादार होनना बुंदों जोंहा मेहेरबाया माथो खालामनोब्रा बा नङा होमबा मानसिनि जिउआव सब समाय आखायाव थाखा फैसा थाया फैसायानो जाबाय आखाइनि मैलानो नङा होमबा नै आखाइखौ मैला नुनायखाय स्रय थांबाय नङा होमबा थिग बिदिनो माबा मोनसे गोसोआव लानो साननायखौ लाबाय गैला आरो जोबलांबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखोमोन मेहेरबा न'खरफ्राव गासिबो खबरफ्रा मोजाङै दंजोबो दा आदै मादैमोनाबो थदेबा बांगालर थांसैनो मा खालामनोबा बांगालराव दाउसोमोन दा आदसा खामानि मावनोसै ना मा जाखोबा थौदोलै होलांसै होनबा Kianse? Dikia? Dikia dan Cintaya ini. Kurang sah? Hah? Sini sekolah kacanya. Acha. 12 जन जाबाय साबस्क्राइब बा नोंना नो आदसा मेहेरबानि आरोना ओमफ्राय औ गासिबो थिग दं बयबो मोजां बर्तमान दे मेहेरबा दे बिदिनो जानांगौ ओमफ्राय बड' ड्राइभ ब्लग फैदों जोंहा बाजैखौबो एसे रायलाय होदो आदा होनदों बाजैया कमेन्ट फरायनायाव बारा एक्सपार्ट नङा फंबायमोन नोंसोर नांगौबा बाजैजों रायदावनाय कमेन्ट हर आं फरायना होगोन बाजैया नोंसोरनो रायलायहरगोन आरोना थ' खामानि मावनोसैनो थ' मेहेरबा मोजां खामानिफोर दंबा खबर लादो बेरासार बसुमतारी मा होनदों ओइ बाजै मा ओंख्रि जायामोन होनदों दालि जहल ओमफ्रायो मा होनोमोनलाय आलु बुट मा होनो बे मोनामग्राया बे भाजा दे डायलग हरदो बा एसे होनदों मा डायलग हरगोन बा नों सुरु खालामहरजेनदो दे ओमफ्राय एसबि ब्लगा मा होनदों हेल' ब्र होनदों हेल' एसबि ब्लग फंबाय मा खबर ओमफ्राय एनटि ब्रह्म मा खबर बस होनदों मोजां बर'नि एक्सप्लेन बिसिबां मोनखो इउटुबनिफ्रायनो अह सरिलै ब्र उनाव खबर लादो बेखौ ना ओमफ्राय जा एसबि ब्लगा मा होनदों मा ओंख्रि जाखो आदा होनदों ओंख्रिया दालि जहल ओमफ्राय बुट खिफि बेन्दों ओमफ्राय आलु भाजामोन आरो एसबिया मा होनदों नोंना होनजाया साइसथार हिन्जावा साइसथार आदाना आदसा अ नंगौ नामा दे ओमफ्राय आरो बर'फोरनि हेल' ब्र हेल' ओमफ्राय मानो गाबहरखो बर'नि एक्सप्लेन ओमफ्राय एसबि अफिसियेला मा होनदों थांनो बाबायलै माथो लाइभनिफ्रायनो मेहेरा फैनानै गरम खालामबाय एसेनो मेहेरबासो खिफिफादुरा खिन्निखि खिन्थावथाव होननायना होखाबावसो थारमाने खिन्निखि खिन्थावथाव बिनि मिनिंखौ लागावखै सोंथिंनाय ओरैबा ओरै ओमफ्राय जोंहा दावहारुआ मा होनो आदा मेहेरा माथो भिडिअखौनो खम हगारो दाना माथो ब्लग लाबोनाय समावसो थाब फैबाय थायोमोन भिडिअखौ होनदों औ नोंगौथ' आरो बहुद खम लाबोग्रा जाबाय माने बिसोरो गिदिंनायनि राइडार ब्लगिंसो खालामो नालाय बेनो गोबावजोंसो मोनसे टारगेट लानानै हगारखायो आरो बिसोरो ओमफ्राय जोंहा लकनाबो फैदों जोंहा मा खालामदों बसनो नै लाइभ होगासिनो दङ बस ओमफ्राय एसबि अफिसियेला मा होनदों थांबाय नामा मेहेर लाइभनिफ्रायनो जानो मेहेरबाया थांखो नामाखैथाय ओमफ्राय जा एसबिया थाङाखै नै गाहायाव दङ एसबि फंबाया मा होनखो मेहेर आदाया मालाय दाना बाइकारसो जाबायनो औ नंगौथ' आरो बर'नि
एक्सप्लेना मा होनखो खिफि बेन्दों जाग्रासोमोन सिगाङाव बेबो मेहेरानो औब्रा खेबस'नानै जालाबायखायोमोन क'क्राझाराव आयो जिबायदि इन्टारेस्ट खालामोमोन जोङो मेहेरबाना हाजो गाखोथिंलाबायनो नागिरखायोमोन दा दानो फैसा मोनानै आगैमोन बहुद टाइम लायो आरो भिउस बुरजा नांगौ जायो अब्लासो एसे मोनो औ नंगौथ' आरो ओमफ्राय एसबि बड' 3 फैदों जोंहा नै फैलायबाय हाय आदा मा ओंख्रि जानायमोननो ओंख्रिया दालि जहल खिफि बेन्दों आलु बुट भाजामोन ओमफ्राय गुमै माब्रै जाखो गरमथार नामा होनदों औ बिबोनां गदाय ओइ मेहेरबा बै बिबारिखौ नांगौ नामाब्रा फाग्लिया जानोथ' गुफुर गावदांदां माबानि काश्मिरिनि आपेल फिथाइ बिदिथार मेहेरबा बिबारिया गावदांदांखा ओमफ्राय फरि फैदों नै गरमफोराव मानि दावराव फाग्लाफोरनो लागाव औ ना ओमफ्राय जोंहा एसबि फंबाय मानो औ नंगौ नामा गोथाव माथो ओंख्रियानो औ गोथावानोमोन फंबाय थै होननानै ओइ बिबारि गदाय बिबोनांफोर मेहेरबानाव थांदो मेहेरबानाव फरिया मा होनदों मेहेर आगै सना मा खबरनो आदसा लागाव ओमफ्राय गपाल इउटुब हेल' ब्र हेल' गपाल एसबि मा होनदों खबर मारै मोजां ना औ मोजां फंबाय बर्थमान मोजां साबानो ओमफ्राय आनसु लागाव नों बङाइगाव बड' ड्राइभ ब्लग नो बिबोनां दंब्ला आदा मेहेरनो हरदो आदा बाजै नो खाफाला मोनदासो आंहा बिबोनांनियाव बिबोनां नामखौनो लाजायासो आंहा ओमफ्राय जोंहा बिबारिया मा होनखो गुमै बै सासे मानसिया मा होनदों नखाय दायाव मालायनि एलबियाव दावराव खालामग्रानि सायाव मा बुङो है आंनाव सोंनो नाङा बेफोरखौ नोंसोरबा मा जादों मा जायाखै प्लिज अननानै दासों आंनाव दे नोंसोर बेलेग रायलाय दे नोंसोरबा मा जादों मा जायाखै आं दाबो गुदि खिथा जेबो मिथियाना ओमफ्राय मोजां आब' फरि होनदों ओमफ्राय जोंहा इलिसा बर' फैबाय नै बिराद गरम नामा आदा औ गरमानो एसबि फंबाय मा होनखो मेहेर आदा मा खबर होनदों ओमफ्राय एसबि फंबाया मा होनदों लै मेहेर आदानिया दाना भिउस फैलाथ' बारा आगोलनि बायदि बारा कमेडि भिडिअ होलाना औ नंगौ आरो एक्सुवेलि आजिखालि बर्थमान एकदम भिउसा गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो एफा एनै फैगासिनो दंखायो दा मानि ओमफ्राय ओइ मेहेर वारि ब्र मा खबरनो लागा रायदाव हर दे मेहेर बाजोंनो फुइट खारफालांनो नोङो खिफिदों मोनासो फैनांगोन ओमफ्राय जोंहा एसबि बड' फंबाया मा होनखो अके गुड आसामाव गरमथार नामा आदा औ गरमानो ओमफ्राय सिनायाब्रा मेहेरा आंखौनो आदसा नोंहा सिनायो आरोना एसबि फंबाया मा होनखो जोंहा नोंना दाख्लैनि नाम्बारा कल थांना थाङा मेहेर दा आदा होनदों ओमफ्राय अनसुआनो लागाव वाइबिवाइनो लागाव वाइबिवाइ फैसा दोननाया नै जागोन ओमफ्राय दावहारुआ मा आदा मेहेरबो नायदोंना कमेन्टखौ एसे थाब लाबो आदा मेहेर भिडिअखौनो आदसा भिडिअ थाब लाबोनो खावलायदों मेहेरबा रायजोफ्रा हनै बड' ड्राइभ ब्लगा मा होनदों नागिरना हरदो मेहेरनो आदा बाजै नो औ लोगो नालाय नोंबो बिनिनो बेफोरबायदि नङा बिबारिखौनो अनसै र' बिबारिखौनो ओमफ्राय सरलपारायाव फै लागायनो आदसा नंगौ नामा सरलपारायाव थुदो मेहेरबा सरलपारायाव लिंहरबाय हनै जोंहा बर'नि एक्सप्लेना लागावहैनोसै होनबा थान्दानो ना ओमफ्राय फरिया मा होनो मा नेममोनलाय नानि ना मा होनो बावगारबाय आं सोर नानि मेहेर मोनानिया ओमफ्राय मेहेरबाया मा होनो मोजां दे बिबारि नोंहालाय होनदों ओमफ्राय बिबारिया मा होनदों मेहेर मोजां आंबो होनो दे ओमफ्राय सोर सासेनि भिडिअ नायबावनो नायग्राफ्रा ओंखायनो भिडिअखौनो
बानायनो बासैलै सनाफोरनो औ नोंगौथार सोर सासेखौ रायबावनो नङा होमबा गोदान गोदान हाजार हाजार इउटुब चेनेल जाबाय सासे मानसियाव मोनथाम मोनब्रै दंलायलांसै नङा होमबा इउटुबार गिदिर गिदिरनासो चेनेला बोरैबाबा मोनसे बा मोननैल' दङ खिन्थु फिसा फिसानावसो खैथा दं हिसाबै गैया फाग्लासो ओमफ्राय मेहेरनि भिडिअ नायना बेसे मिनिट फाला बायो आं बालांनो आच्छा आच्छा नोंबोथ' एक नाम्बारखा मिनिनायाव फाग्लि ओमफ्राय मेहेर वारिना ओमफ्राय मा होनदों कारिश्मासो गुमै नों मिथियानो आच्छा करिश्मासो नंगौना मेहेरबा अनै बिबार एलाबरावनो बड'लेण्ड ब्रह्म फैबाय ओइ मा होनदों कारें गैला बे गैलालै खर' मा होनदों रखरानो आच्छा आच्छा आइ एम फ्रम मणिपुर थेंक इउ मनज मस्ट वेलकाम एस बि आ मा होनखो बिबारि आब' मा खबर होनदों ओमफ्राय बिबारिया मा होनदों एस बि मोजां आगै होनदों ओमफ्राय फरिया हा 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 होनदों फाग्लिया बिबारि आब' नंगौ नामा होनदों ओमफ्राय बिबारिया सिगां बारा मिनिनो रोङामोन माथो नों फरिया दाना जा होखायो मिनिनाया बाजै मेहेर वारिया मा होनदों अजन बारा जाबायनो आच्छा अजन बारा जानायखौ नांला लागाव लाथ'ला होनबा अजन बारा जाबायनो माथो जायो दे मेहेरबा अजननि अजन माबा बेलेग माबा दंखायोना आरो रेजें खालामगोन रा बियो रेजें खालामग्रा दं सांग्रांग्रां थागोन ना फाग्लि ओमफ्राय फरिया मा होनो नोंनि खाथियाव जिरायनाय नायनि नेमा मा बाल आच्छा नोंनि नामखौ सोंगासिनो दं मैयाहायनो फनावबो सोंलायबावदों आंनि नेमखौ बावबायमोन होनबा ओमफ्राय मिस माबाल' स्कुलावल' माबा नायनांगौ ओमफ्राय मिस्टार डार्क माटार ओइ ओइ लल क्या ओइ लल है ओमफ्राय शिभा अ हाय हेल' एन हाउस वाइफआ माने जाखांबाय रुपानो दे बरिया सना होनदों आरो ओमफ्राय बिबु समातारिया गाबबाय ओमफ्राय मेहेरबाया माखो गैयालै बा रावबो फसायानो माथो गसायो दे ओमफ्राय आदाल' फसायखाबाय आदाल' लेंसै गासिबो आच्छा बिदिसो दा ओइ बिबारिखौनो फथायनानै हरथारगोन आं बिबारि रानिखौ ओमफ्राय एस पि बर्डआव आंखौ बिबारि आब' आंनाबो मोजाङैनो दं आच्छा रायजोफोर बिबारिया जोंहा मेहेरबाजों समाया फोरमायहरदो दे नोंसोरो आंनियावथ' समायथारगोन लांना हैनांसिगोन थुबसा सार अनदोनो अनबाय दे ओमफ्राय बिबारिया मा होनखो बाजै गुमैया दिनै बिराद खुसि बालानो टाइटेलबो हरफाखायो दा फाग्लिया ओमफ्राय गौतम बसुमतारी हाय हेल' गौतम बसुमतारी ओमफ्राय बिबारि नार्जारिया बियो खि होनदों ओमफ्राय मेहेरा अरिजिनेल ना नकलि जाखोनो अरिजिनेल मेहेरबा दहाय फोथायथारिनि अरिजिनेलजों फैनो गोनां जादों बेसा ओरैबा ओमफ्राय माखौ रेजें खालामनांगौ हा होनो मोदोमखौ बिबारिया थिखोनो हानाय बायदि आरोखि बिबारिया बानांगोन ना बामनांगोन ना बिबारिया मेहेरबाया लोमजाबा बेनिखायनो आरो ओमफ्राय जोंहा फारिया मिनिदों फाग्लिया ओमफ्राय बिबारिया खिना मिनिदों आरो ओमफ्राय एस पिया मा होनदों हिनजाव मोनाखै बा आंखौ खबर लादो मा होनदों बिब' दं आंहानो आच्छा लागाव ओमफ्राय समायोनो औ बड'लेण्ड ओमफ्राय आंहा खुसि गैयालै मा होनदों दारमासिनि मालायफ्रासो होनो आच्छा एस पिया मा होनो दाना जाहा थाहा हिनजाव मा होनो हिनजाव आबा हौवा मेडिकेल टेस्ट खालामाबा मा होनो जुलिखौ दालासै मा होनदों सहस नङा गोथार मोनो होननानै लागाव मेहेरवारि दारियाबो मा होनो नोगोद मा होनदों बराखा गुमैनो मेहेरवारिना लिरनो खखाखौ ओरै फोनांलायनो हागोन ना नोंनाव खावलायाव फाग्लि होनलायनानै फैयाबाबो खावना लायना होफैनांगोन बिबारिखौ मेहेरनो औ ओमफ्राय एस पि फंबाय मा होनो लागाव दाना बा नै ओरैसोनो औ ओमफ्राय जोंहा दावहाराव हेलौ ब्र मेहेर बर'आथ' जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट जाखायो ओमफ्राय आदा मेहेरनि गामिखौ नुबा गामिखौ मा होनदों बुंना होलाय एसे ब्र आं लोगो हमनो
थांगोन र' आसामाव थांबा आंनाबो मोनसे फिसा चेनेल दं हिन्दीनि ब्लग बानायो ब्र' आदसा जागोन दे आदसा आदा मेहेरना बाटासपुर मना सेन्टाराव थांबानो लोगो मोनगोन खौ मना सेन्टाराव मेहेर मोनानि न'आ अबे बा मेहेर मोनानि दखाना अबे होनबानो मोनगोन आरो ओमफ्राय बि बसुमतारिया मिनिजों जाहाबाय आरो बर'आ होनदों मेदामा जा मोजां गिसिब सिबनानै होलायदो मालायनो औ बिना टेन दंखायो ओमफ्राय एसबिआ लाइक होबाय दे होनो थेंक इउ लाइकआ हो बयबो लाइकआ थिखिसो लाइकआ गैया आयै राजु बर'आ होनो बाजैया गावदांथारनो थेंक इउ ओमफ्राय एसबिआ मा होनो समाया बुरै नुयो एसे सिख्ला गोरलैसो नागिरनांगोन बेनो आदसा बिबारिया समाया लागावलै फारिया माखौ नायखाखो बि बसुमतारिया एकदम मिनिदों ओमफ्राय जोंहा बिबारिया मा एमएमबि ब्र मा होनदों बिबारि खुगा बारा जाफैजालाय फागला बिसोर एग्रांलायबाय थालै ओमफ्राय दासो जादों दा कमेन्टफ्रा औ लागाव बिबारिखौ मेहेरबानो जेरैखि जाया माबा मोनसे दै रायजोफोर माबा मोनसेबाबो एकदम बे मेहेरबाखौ दारि बरा होनोना दारिजों ओरै खालामलायनांगौ ओइ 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 फाग्लि र' लायनाय ओइ फाग्ला जोबायहाय लायथोंसै आरो ओमफ्राय बिबुसुमतारिया मिनिदों ओमफ्राय राहुला मा कमेन्ट दांखोथाय ओमफ्राय बिबारिया मा होनो सेंग्राफ्रालाय मानि गोथार जाखो गुमैनो गैया गैला सिख्लाया गोथार गैया सेंग्रायाबो गैया खम गोबां खम ओमफ्राय देन्जार जाफरिया ओमफ्राय एमएमबि आमायसो होनदों बसुमतारिया ओमफ्राय हेल' मेहेर आं सिख्लासो दे होनो नै लागाव सिख्लासो नो हनै जा नन बिटिआर बिस्वनाथ फैबाय खमलायनो नामा फैदो ओमफ्राय फरि एकथि होनो जोंहा ओमफ्राय मेहेर आदा ना दंखायोलै होनदों आरो ओइ गैया नागिरनांगोन नागिरना हर आंथ' बिबारखौनो सायख'खाथारबाय उदालगुरिनिफ्राय लागायनोसै आंनो दे लागायदो नोंबो उदालगुरिनिफ्रायनो ओमफ्राय जोंहा बिबारिया एमएमबि फाग्ला सैमानि नांदेरनायनो लागाव सैमानि बबे बाहागोआबो नांदेरखो बर'नि एक्सलेना मा होनो मनिटाइज जानायमोन बा सुपार केट हरगौमोन आं 200नो मनिटाइज सोरनिया आदा मेहेरनो ना आंनो आंनाथ' मनिटाइजखा अलरेडि हरदो फंबाय अनोब्ला लागाव हर दे सुपार केट जोंहा गोरबोनिफ्राय साबायखर बावगोन आं ओमफ्राय एसपि फंबाया मा होनो लाइक दान थेंक इउ फरिया मा होनो मेहेरा होदो जाम्बाबासोमोन गोदो जाम्बाबासोमोन नामा ओमफ्राय एनाव मा होनो आं लाइक होखाबाय रुपानो थेंक इउ ओमफ्राय दीपक दुता हट थेंक इउ नन बिटिआर बिस्वनाथआ मा होनो बाजैया आंनि जोंसो समाय दंमोननो लागाव दे ओमफ्राय बिबारिया मा होनखो एमएमइ मा साग्लाया बार नांदेर फैलायबाय नों जेराव थायो बेयाव एमएमइआबो थानो मोजां मोनो ओमफ्राय बिबुसुमतारिया मिनि जोंहा परि बाजै फै दसे मा होनो बामनो दा बिबारखौ रावबो बामनो दालायखादों जा मेहेरनिसो जाबाय मेहेरबानि ओमफ्राय दावहारुआ मा होनखो ब्र आं एसे मा होनो आर्जेन्ट जाबाय दोनथ'नाय जाबाय आं ब्र गाज्रि मोननाङा एसे फिसा खामानि दं ब्र औ दे मोना मेहेरा मानि सेंग्रा गोरलै जाखो गुमै बिहाबो एक्सपायार जाबायना आदसा नंगौ नामा मेहेरबा एक्सपायार थांबाय जानो ओमफ्राय जोंहा मिस्टार मा होनो सोरना मोजांनो औ सोरना मोजांनो मोननाय गया बुंदो दे रयजफोरनो लागाव ओमफ्राय दावहारुआ माने ब्र आं एसे आर्जेन्ट जाबाय दोनथ'नाय जाबाय दे ब्र गाज्रि मोननाङा एसे फिसा खामानि दं औ दे ओमफ्राय जा हेल्प टु बार फसायबायलां बाजैखौ आदा होनदो दे लागाव फरिया मा होनदों मिनिना थैनोसै आंनो लागाव ओमफ्राय फरि राइट होनदों आरो ओमफ्राय बर'निफ्राय र' होनदों ओमफ्राय जाना निपल देउरिया मा होनदों हाय होनदों हेलौ निपल देउरि ओमफ्राय
नागालेण्डफ्राव फैलायबाय जोंहा गुडनो थेंक इउ ओमफ्राय एस बि फंबाय माखो मेहेरा दिनै बिबारिखौ साना मा होनो सानना उन्दुनो हानाय नङा बे फाग्ला जाखासिगोन बेनि गोसोआनो औ लागाव बिबारि सना होनना मिन्दों ओमफ्राय नागालेण्डआ हेल' होनो हाय ओमफ्राय मिस्टारानो आं त्रिपुरानि फरायसो दे होनो अके अके नन बिटिआर माबा बिस्वनाथा माखो पारि बाजैलै माबा लायखांबाय नामा बालाबगासिनो लागाव फाग्लाया ओमफ्राय दावहारावनो ब्र' आं एसे आर्जेन्ट जाबाय दै दोनथ'नाय जाबाय दे ब्र' गाज्रि दा मोनसै एसे फिसा खामानि दङ औ लागाव नै बसुमतारी अनामिकाया आयै गाबखौ खामज्राया फैदों ओइ बिफा आंखौ बावबाय नामा बावाखै बिमा बावाखै ओमफ्राय माबायाव वाट्सएपाव नायाखै नामा बसुमतारी बिमा वाट्सएपाव नायसाय ओमफ्राय बिबारिया मा होनगो गुमै MMBआ गोसो थोबाय खोमा ना आंखौनो औब्रा थोदोंब्रा थोनायाथ' ओमफ्राय दा जों जाहोलाना बेजों नोंखौ जों मेहेरबानसो होनसै आं खैसिगोनलै नोंसोर माबा जानोसै नामा मेहेरबा मा होनो टगेटार एलबि होनो नामा लिंहरनो आं नोंनो लागाव होनि बिसोरखौ मिनिनो मोनो ओमफ्राय दाना दावहारु ब्र' आं एसे आर्जेन्ट जाबाय औ दे ब्र' दे ओमफ्राय फरिया मा होनदों नन बालावबो बाम जाया एबा गिलु बालुनो औ गिलु बालुनो बाम जाना साना जों थोद एक्सपायार जायाखैलैनो गोसो थोनायानो गैफेरा आंना दिनैसिम नाबा नों गोदोनिफ्रायनो मिथिखायो दा आं माबायदि औबा नंगौ जायाखै एक्सपायार जायाखै मेहेरबाया एक्सपायार जाया आरो सहसाव जानला मोनला एक्सपायार थांनाय नङा मेहेरबाया मिथिबाय बिबारि समावनो समखायनो बारसिना लाखा नोङो मिथिबाय नङाबा दारि गोनां नां मोननाय नङा नोङो ओमफ्राय बिबारिया मा होनो मेहेरवारिया जों गामियाव थांखांबाय गोदो मा होनदों खाथाबना लाखिब्ला मोजां जागौमोन गुमैनो औ लामानोथ' लाखियाखै एबाराव जों होफैनोसैसो नोंखौ लायनानै मेहेरबा बिबारिया जे दिनखालि फैगोन ना आंनाव बाफैग्रोगोन जाहैदों बेयो गुवाहाटियाव ओमफ्राय आङो बानाय फासेनो साबथिंनानै नोंथिं थिउ होलांसै ना नङाबा आं हेल' होनसै नों लागायहरदो जय बाबा भलिनाथ मेहेर बिबारिखौ आइ लाभ इउ होनलाय दे औ मेहेरबा आइ लाभ इउ होननांगौनो ओमफ्राय उबुल ब्रह्म आलेक्स फैदों जोंहा लागाव आदा बाजै औ लागाव फंबाय बड'लेण्ड ब्रह्मआनो ओइ बिबारिया आंनिसोमोन नों गैला बड'लेण्ड फंबाय नों मोनला नोङो मोनसेयाव 100 थाखाखौनो होनो हाया नोङो गैला नों आन्दायबाय मालाय 100 थाखा होग्रा ओंखारबाय नै मेहेरबाया 100 थाखा खरि नङा 200 थाखा होबावसिगोन आं खिन्थु सिगां बुंखादोंना नोंखौ मोनसे आखरावनो 100नि सोरबा बारा होग्रा ओंखारबा खिन्थु नों मोननाय नङा होननानै ओमफ्राय एन हाउस बाजिया जा ओमफ्राय नन बिटिआर बिस्वनाथा मा होनो फारि मानो खि होनना बुंदों आं खिनाय खि होनो देबा बाग्लारि फैदों मासि गरमनो औ गरम ओमफ्राय हेल्प टुबारनो जै बर' हारिनि दिनै मा होनदों दिनैनो मिनि खुसियै अनलायना था आदा बाजैनो औ नंगौथार बिदिनो आदसा औ नंगौ ओमफ्राय बिबारिया मा होनदों बड'लेण्ड ब्रह्म ना सनानो आदसा ओमफ्राय बिश्व बर'आ मा होनदों आदा आं दिनैसो नुबायलांनो आदसा थेंक इउ ओमफ्राय नना मा होनखो ओइट्स मेकार फै दसे मा होनदों माबानो माबानो नागिरखोबांलै मेहेर ब्रादार हाय गुड इभिनिं आदसा मेहेरवारि बुंदो बाला बुंनो होदोंनो औ गावखौ आइ लाभ इउ बुंनो होदोंनो नै बुंदो मेहेरबा ओमफ्राय बसुमतारिया मा होनखो एन्टि सुनि बिबार आंनो लागाव ओमफ्राय सुनिबो होनलाय आरो गाबगारगोन दा बाराबा ओमफ्राय बिश्व बर'आ मा होनखो जा आदा बाजै मोजां नुथारदों दे थेंक इउ ओमफ्राय आनि अल न
हम जग मा आई लव यू थैंक यू लेकिन हमको समझ भी नहीं आया दे आपका भाषा ओमफ्राय मा होनखोब्रा लंनां गेमार हाय हेल' अरिया मा होनदों बे नन बिराद फाग्लाखा बियोनो आदसा ओमफ्राय हेल्प इउटुबारा माखो ओइ ब्र मेहेर मा होनदों आंकोल नोंखौ अमा गोदानाय बादिसो नुयोनो आदसा ओमफ्राय गुमै बेसे अजन दं सोंनाय मेहेरखौनो ओइ मेहेरबा अजना बेसे दंनो माबासोल'सो जागोन 65 70सोल'सो फाग्लि आजादि बामनानै थाबायथिंनो हागोन नोङो बैसागुफ्रावबो दावदै मागिलायनांगोन मा ओंख्रि जाखो इन्थिनो माबासो दालि जहल खिफि बेन्दों बुट आलु भाजामोन ओमफ्राय लं हेल' होनदों ओमफ्राय मिस्टारा मा होनदों ब्रादारनि बजया बिउटिफुल दे होनो थेंक इउ हरि सना हाजो मा होनो लेमनायनो आदसा लागाव ओमफ्राय मेहेरबाया मा बिबारिया बहानि बा गलाघाटनि गलिथार फाग्लिया बिराद डेन्जार मोनानि हदाय 10टा 11टायाव लाइभ नुगोन दै बिबारनियाव थांनो नोङो ओरैबायदि फाग्लि डाइलग होखायो जि साफालैबा नारें खमला बायदि नारें सु बायदि गन्थं सेरेरे मोज्लाय जानजि फावदुर बिनि खावलाय नारें खमला बायदि होनलायनायनि ओमफ्राय खानायखौ मा होनगोनथाय एकदम खानाय रुंबांबां दा बुंसै बुहोनो हाब आइजो बुलाबाय फाग्लाया लागाव साबसक्राइबार हरलाबाय मेहेरबाखौबो लागाव हर बिबारि नार्जारिया मा होनदों मिनिब्ला मा होनदों गोजाखा मेहेरनिया लिपस्टिक फोनो मा होनो फोननो गोनांथि गैया गुमैनो आदसा मेहेरना मिनिब्ला गोजाखाय नोंगौ जानो मेहेरबा मिनिब्ला गोजाखा नोंना लिपस्टिक फोनलायनो गोनांथि गैयानो लागाव आदाया बाजैखौ बोरै मोननायनो ओइ होननायाव मोनबाय आरो फैदो होननानै लाभ मेरिट फंबाय दै ओमफ्राय जा मिस्टारा होनदों क्या हुआ रे बाबा मार गया रे बाबा ना मार गया फारिया मा होनो नन फाग्ला मावजि गोसोम मा होनदों रानख्रब मा होनदों गन